गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। गासिबो रायजो राजा नोंथांमोना मिन्थिखायो बा मिन्थिखागौ दा जि सोलिबाय थानाय जी टीवी चेनेलनि DID लिटिल मास्टारावहाय जोंनिनो आंगो बर' फिसा नबजित नार्जारिया ग्रान्ड फाइनालसिम जायगा लाहैनो हाबाय। स' गासिबो रायजो राजा नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे दोनथ'नानैब्लाबो बिथां नबजित नार्जारिनो भट होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसेयैनो आं बेखौनो बुंनो सानोदि दिनै नबजित नार्जारी बिथाङा थारैनो जै मै देरहासार जानानै फैमारोब्ला जोंनि जि इन फिउचार जायफोर गथ'फोरा बै गोजौ थाखोसिम सौहैनो थाखाय दिनै सान हर नाजाथाबबाय दं, जुजिथाबबाय दं, बैसोर बिथांमोनाबो बै नबजित नार्जारी बिथां बायदि बै गोजौ थाखोसिम इयुनाव जाहाथे जायगा लाहैनो हायो बा जायगा आवग्रिहैनो हायो। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे दोनथ'नायब्लाबो बिथां नबजित नार्जारीनो भट होनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथांनि भट आइडियानो जाहैबाय 9152915246। बे नाम्बारावहाय नोंथांमोना मिस कल हरनानै बिथांखौ सापर्ट खालामनो हागोन। बे भटिं लाइना 19 जुननिफ्राय 23 जुनसिम सोलिबाय थागोन। 23 जुन मोनाबिलि 9 PM सिम नोंथांमोना भटखौ हरनो हागोन। माने दिनै सानसे दंब्लाबो बे सानसे समखिनियाव जायफोर बिथांमोना दासिमबो हरनो होननानै सानबाय दङ बा बिथांनो भट हरनाय जायाखै, स' गासैबो रायजो राजा नोंथांमोना दसे सम दिहुननानैब्लाबो बिथां नबजित नार्जारीनो भट हरनानै देरहासार खालामनो थाखाय सानजारि नोगोर खौरांनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। जय बर' हारि, गोजोन्थों।